Shut up, you pagals! हम पागल नहीं है, हमारा दिमाग खराब है। हम सर फिरे बिगड़े हुए नवाब है, पढ़ लो हमें, हम तो खुली किताब है। हड्डी भी हम है और हम ही कबाब है। हम पागल नहीं है भैया, हमारा दिमाग खराब है। हम पागल नहीं है भैया, हमारा दिमाग खराब है। हमें देख के उठता यही सवाल है, काला है दाल में या काली दाल है। खोटे सभी सिक्कों की ये टकसाल है। हम पागल नहीं है भैया, हमारा दिमाग खराब है। सानैसोनि सायनासालि नैबे बुहुमा मादि सानदों सुबुंनो गावनि बे जिउखौ। सानैसोनि सायनासालि नैबे बुहुमा मादि सानदों सुबुंनो गावनि। ना बिलाय ना बेयो अन्थाइ गोजा। होस मा अन्थाइलै बेयो? गोजा। माबायदि अन्थाइ बेयो? नै पाहारनि अन्थाइ ने? गोजा। गोजा कालार नाङो। गोजा कालार नाङो? ए कालार नांलायबावोसो नै। अन्थाइ गोजाबो मोनो बेयाव। थौ गय रोगानां आबिस ने? थोस खामानि मावनांदों बियो। मा खामानि मावदों बेलाय? गय रोगाना होनांदों। गय रोगाना होनांदों। थौ थौ सालायना हो, सिबखावरा। औ बांद्राय सिबनाङारा, बांद्राय सिबनाङा, खम सिब्रा। हरलाय आंबो दैखौ, आंबो लोंनायनि, आंबो लोंनायनि रा। दे लुलाय लुलाय नानि खेवना होलाय। हायो गर एसेल' मोनबानो जायोलै भुटाननि दैखौ। दाबो आंबो लोंनायनि। जोबोद गोदै, गोदैथार। भुटानाव गोदै दै थायोना। नै दारा सासे फैबावदों एक्टरा जोंनिया, दासो फैखादों बियो। नै औ भुटानावहाय। बाब नोंलाय माहाय गोमाया? बहा? बालाजाराव। बायनांगौसो जायो दारा। होद आंबो भुटान दैखौ न'आव लांनोमोनलै। ओइ आं न'आव लांनोलै, हरलाय भुटान दैखौहाय। दे आं लायना फैफिन दै भुटाननि दैखौ लोंनो। न'आव लांनायसै आङो दे। भुटाननि दैखौहाय आं लायना फैनि दै। भुटाननि दै मोनलोंफेराखैना रावबो। लादो। भुटाननिफ्राय न'आव थांलायनोसै, नंगौ नङा? थौ माथो खालामनाय, मालाय हादोरावलाय माथो थानाय ने? लाब गैया, मालाय हादोराव थानानै थांफिननायसै जोंना। ओजों दायो
भर्ति सोनांगौमोनद्रा सोखादों एसेल'सै नायनि बेसे बुरजा मानसिफोरनोबो खिन्थाहर बे मानि दै होनदों भुटाननि भुटानाव दैनि आंखाल जायो ने नोंसोरनिबोथ' गैयालै दैयानो ने दंखला बोरैबा जादों बरिंसो दं माथो लांखार दैसानि दै जायगाफ्रा बिराद मोजां माथो ने फिर'ज नोंसिनिजों थाबायनो हाले नामा खाथ्रा ने हा भुटान दैखौहाय लोंबाय थानाङारा बयनोबो रानना हैनांगौ ना औ ला बे जों लाबोनाय नङादां नंगौ औ लादो थांनायसै ने औ माखौ लायो मोसौ खुथियाफोरनिखौनो लायखायो गोदाफैयो माथो हा फानहरनो माहाय बै मैयानियावनो लाहैनोसैलै फै ओरै आं बायदि थाफैदे फै खाथियाव फै ओरै फै आथिंखौ ओरै हर नाहरदो ओरै खालाम ओरै था ओमफ्राय ओरै खालाम नै ओरै फै खाथियाव दै दं दा इयाव